जाबाय आयै थाङाबा मोजां फरायहै थाथ' आयै थांनि Rotario saya kemen beha. Foto-foto खोन्थानांसिगोन गथ'फोरा साइकेल मोनबाय लटारियाव आहा लटारियाव साइकेल मोनबायहाय लटारियाव साइकेल मोनबाय नोंबो ला मोनसे लटारिखौ मोनखायो मोनसे नङा मोननै जागोन दे आंबो मोनसे लानासै साइकेलखौ हादो नोंसोर आहा थांसै लटारि मोनबा हाबा जाबाय मोनला बैखौना नामा लुकुरलाकार हाबायासो मेम लटारि लाबा हाबा जाबाय मोनो मा होनदों नों गथ' माबालै मेदाम लटारि लाबा गारि मटर मोनगोन अबावबा मोनलाबायगोन दानि जों लामायाव जिबिकाखौ लोगो मोनबोदों बे लटारि ओमफ्राय नोंहाबो लानो फैबाय नामा टाइम आप दिनैनि खोनाया एसेनोसै थांनो हासिगौ गाबोन थाब फै हेलौ एसे रेडि जाबायमोन मादै लांफैदो देब्ला खनसे माथो फैसाखौनो हरनाया नोंसोरलाय देब्ला खनसे फैबा खिन्थु नोंसानि धन सम्पतिखौ उठायना लांजोबगोन जों लांफैदोल' गाबोन दे टिउसननि फैसा बिदो होनना थगायनांसिगोन फैसाखौ दोननांसै ओमफ्राय गाबोन आया फैसा थिनदो दाउलाखौ लिंनांसिगोन दाउला औ मा जाखो लटारि लायनोसै Ani siapa sih yang mau bisa mangga? Mana thangla? Ang thangai la. Deh, thangla le thang. Ada bapak yang mau saya bisa kau nak nak deh. Jauh banget. Jangan lalu dulu na. Minta tolong dulu. Kita harus nunggu nak bisa makan apa tu? Oh, kerja di sana. Bisa lang jangan kami cikgu nama ini ke? Sebenarnya ni cikgu. Lalu malu tadi lana saya bisa kami tunggu. Mama, oh mari. Masa bunda leh. Yang mesti selesai di nurek. Hanya bisa lu tarian kagum. Ayo lau tụi nó thằng chơi lau luôn thằng là đừng có lót tay của là đừng mất bá là nè thằng là cho mình lời Zingi riau na chơi chứ lại mà lại qua chỉ sạch khi just năng thì bài hà bố lúc xả bài hà thuốc ra hà thẳng chơi thế banyak kendala ini mana belum selesai, anggur belum selesai, bagilah kapan mau